Happy Independence Day लोगोफोर फुंनि जागथल' स्कुलाव थांनो थाखाय रेडि जागासिनो नै दुगैना फैबाय दासो ओमफ्राय दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि बिसोरा स्कुलाव प्रग्राम दङ आरोना माने मोसागोन गथ'आ जोंहाबो ओमफ्राय नै बेखौ लानानै फैदो वाइट ड्रेस स्कुलनि इउनिफर्म दोनो मोसागोन बिसोरो फुङावनो दुगैनानै गाबलायदो स्कुल ड्रेसखौबो आङो रेडि खालामना दोनखाबाय नुजानोसै आरो ये रेडि जाबाय जागोतलोआ नै वा कितना सुंदर लग रहा है मायबा ना इतना मयूरो फैन फैबाय सिं सदा बेटा फैन आगे बाइक रैली खालामदों गासैबो जोंनि टीमानो फैदों और ये सिगाङाव जोङो जोंनि साहाब आरो जों ओंखायनो आरो दा रिपर्टारफ्रा फैदों रिपर्टारा रिपर्ट लाबाय दोङो लोगोफोर नै अनला खारै संगासिनो आङो बिसोर सानैया फैगोन दा फैबा जानोसै माबा मुला बिलाइनि अनला खारै ओमफ्राय नैबे जाबाय लकेल दाउ जल संगासिनो आरोना बेयाव ओंखाम मोनबाय नै लकेल दाउनि जल जि गोथाव नुदो ओमफ्राय नैबे अनला खारै बेदरनि रोसिखौ एसे अनला खारैयाव होना होबा आरो अनला खारैया गोथावसिन जायो आरोना लोगोफोर ओंखाम ओंख्रि मोनखाजोब्बाय ओमफ्राय दा बिसोर सानैया फैबाथाय जानोसै आरो कुटलुआथ' फैनो समाय जासिगोन ओमफ्राय बोरायना एसे लेटबो जानानै आरोना रेलिबो दोङो ओमफ्राय आरो बेयाव प्रग्रामबो जागोन लोगोफोर नैबे जोंहा कुटलुमोननि स्कुलनि बीच मोसानायनि डान्स परफरमेन्स भिडिअ आरोना माने जोंथ' थांनो मोनासै पेरेन्टसफोरखौ इनभाइट खालामाखै मानो होनबा अखा थांनाय बोसोराव बिराद अखा हादोंमोन आरोना अखा हाब्ला माने प्रग्रामा थाबनो बन्द' खालामनो गोनां जादोंमोन ओमफ्राय एबार खेबसेयावबो एसे अखा हायां आरोना ओंखायनो गथ'फोरा खस्थ' मोनो होननानै थाबनो बिसोरखौ मोसाहोनानै फ्लाइट उरायनानै थाबनो हगार हरदो आरोना ज' फेमिलि माने पेरेन्टसफोरखौ इनभाइट खालामाखै थेवब्लाबो ग्रुपआव बिदि भिडिअखौ हरदों आरोना हरनायखाय ओंखायनो जे भिडिअ क्लिपखौ सोना होनानै होबाय आरो कुटलुआ देरा आङो देरबा नायथों कंधों से मिलते हैं कंधे कदमों से कदम मिलते हैं हम चलते हैं जब वैसे तो दिल दुश्मन के हिलते हैं अब तो हमें आगे बढ़ते हैं अब तो हमें साथी है बस इतना ही कहना ऐनक पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से जालिम का पे दर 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 सुनकर उनका नाम रे मायवा तुम्हारे लिए लाया ये भी मेरे लिए हाँ बाने कुटला वाला मीठा लाना है बच्चे लोग तुम्हारा छीन रहा था कौन छीन रहा था ये गंदी
ये बड़ी लड़की और थोड़ा सा बड़ा लड़का ओहो क्लास 2 का है छीन रहा था तुम्हारा हाँ क्यों छीन रहा था यार तुम्हारा छीन रहा था ओहो तुम्हारे लिए ही लाया था क्या दिया है दिखाओ गावथ' जाखायानो जेबो आं लाना फैदोंनो मालायनि वाह मेरे लिए लेके आया मायबा हाँ बहुत खतरनाक डांस किया क्यों हाँ खतरनाक क्यों खतरनाक था खतरनाक किस लिए इतना सारे बच्चे लोग बैठ गया ओहो लेकिन वैन लेट हो गया लेकिन फिर भी मेरे को वहीं पे वेट करना पड़ा सबको हाँ वैन को तुम्हारा तुम अकेले वेट किया कि सारे बच्चों लोगों ने वेट किया सारे बच्चे लोग ने फैनानै टिभि जखाबाय गुडलु ड्रेस चेन्ज खालामा हो आंजा मेरे को बैठने दो ज'नो ड्रेस चेन्ज खालाम बेनो मोजांखा मानो सोलायो आरो बायजोब्बाय बायख्रि इमान साफा मोजां नुयो नैखौसो नायनि गंदा सा लग रहा है सही में चलो निकालो क्या लाया है बैग से बैग में क्या लाएगा कोई माने फन खालामदोंमोन नालाय क्रिम सोनलाय नोंखौ थगायनो फन खालामदों कुछ नहीं लाया यार ये देखो मैं रख के लो तुम्हारे लिए सुन पापड़ी लाया सुन पापड़ी आरो मा लाबोदों उसके बाद तुम्हारे लिए ये लाया है इमान फिसा इसेलाय मा जानो Dwng lovely मा इयो माय फेस वाश है अच्छा जाओ हाथ धो मेरे को साइड दो इतना ही लाया हाँ इतना ही बहुत है तुम्हारे लिए फिसा फिसा लाया कुछ करता नहीं है इतना लाया तो एक पैसा काम नहीं करता है 1000 रुपये का सामान लेके आया आप बोलता है संना दोनबाय जाखां जालाय जाफायलायद्रा अरे 299 की बेसां मोनदो 299 की बेसां मोनदो पता नहीं यार इसमें फोटो नहीं होगा 200 टाका लादो 300 टाकानि 200 टाका लादो बेखौ लोगोफोर केन्टिनफोर लाना फैदो इमान फिसा फिसा नैखौ लायो आङो नैबे आंनि थाखाय बेस्ट पन्ड्सनि बेनि प्राइसआ बेसे 175 खिन्थु बेखौबो खम माबानिफ्राय लाना फैदो 120 टाकासोनो मोनदो जां ना नैखौ 100 टाका मोनना 120 टाकानो मोनदो खोमा केन्टिनाव दुगैगोन नामा बेटे दुगैनांगौमोन लाइटआनो गैया दै गुदुङाखै दा गुदुं जाबा दुगैना बारा जाया आंना बनायानो देलाय खनसेसो सो माने मारै जादो रिभिउ diamnya lebar yang modem lu sana anggurin orang ini lara gam daye yang bika ke 50-50 run nih kan ibu yang 50 lah baca ba चलो yummy ini khasnya sama saya हमने सिंगर रेसिया खानो बेटा इसको भी चिकन लो ये कतलो ओरिजिनल चिकेन माबाना बुङो ओरिजिनल जुस ना बुङो नैखौ मालाय बयलारनि इखौ मोजां मोना बारा नै जिफोरालाय ओंखारसोलायबाय माबा मोनसे फेन लगा तो फेन थांबा बिसिनि जिफोरानो ओंखारसै अखायाबो सोमां माने हायां बाहेरावबो लामनो हाया न' सिङावनो फेनाव खारानोसै आरो ना क्या बोलते हो पब्लिक यस फेन लागायनानै होबाय होदो सलाफोराबो जि गोलोर सुनानै सेस आदामरा जाखायो आरो इथिं दोनबा रानालै दैया जमा जाना थागोन बायो नियाव दोनाङानो ए सेबथ्राखैबो जां दैयानो नै nih saya kutlawa mesana fene koslaya sunanya hojubai na dia lihat track dom ujala lamne ne bawor labe ujala ko to nih Bisna sadarबो sunane होदोंमोन दिनै बिसोर सानैबो गैयैखाय ओंखायनो बनानै होनसै दा बिसोर उन्दुगोन नालाय नो कुटलु हम मबाइल हम बोरायाबा 5टा बाजियावनो उथिदोंमोन आरो दिनै
उन्दुनाया खुला जायाखै नालाय दा गथ'लाबो थाबनो उथिदोंमोन ओंखायनो बिसोर दायो उन्दुगोन दा जाबाय मोनानि 3टायानो जाबाय 1 घन्टा उन्दुनो मोनबाबो आराम जायो आरो नङाबा Baba re baba, langsung bay. Diyan ses. Siap tada aku bujang le, mama sini le. Hah? पंखा ऑन करो हम लोग परेशान हो गए काम करते करते Kecil le, selalu undu.